दिनै नैबे प्रेस मिट गेजेरजों जों बेखौनो सारखौ हामबायहोनो सानो बा जोङो बरायनानै लानो सानो 9 तारिख फेब्रुवारियाव जिथु याकुब आली डक्टरनि सोमोन्दै जों धरना होदोंमोन दा बे धरनानि गेजेरजों दिनै सारा बुजिनानै जों थांनानै रायलायहैनाय गेजेरजों दिनै सारा याकुब आली सारखौनो दोनफिननायनि खोथा होनाय हिसाबै जोङो जोबोद जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जों सारखौ साबायखर होनाय थाबाय। नोंथांमोना एम रन्जित बसुमतारिनि सायाव गोख्रों बै समाव एलिगेसन होदोंमोन दा बेनि सायाव नोंथांमोना दा फिन एम बिथां सारखौ मा बावनो सानो हामलायथिखौ जासिनो सानो? बै समाव जोङो धरना होनायनि बेलायाव रागानि सक्तियाव जोङो सारखौ एसे इनायै बुंफ्लांनाय जादों दा बेफोरखौबो सारा अननानै जोंखौ निमाहा दहाय फुङाव जों थांनायाव रायलायनायनि गेजेरजों जोंना रन्जित सारा डक्टरखौ दोनफिननायनि खोथाखौ बुंदों दा दोनफिननायनि खोथाखौ बुंनायनि गेजेरजों जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों मिथिहोहरनाय जादों आरो जे जोङो जेखौ हास्थायदों आसाफ्रा डक्टरखौ जों बे डक्टरखौ मोनफिननाय जासिगोन होननानै। दा बेनो जाहैबाय जोंना आसा कर्मिया जे बेसेबां खस्थ' मोनो बेसेबां दुखु दाहा जानाङो दा बेफोरनि सोमोन्दै जों आसा बायद'मोनखौ बिब' बिनानावफोरखौ आं एसे फोरमायहरनो सानदों जाहाथे जोङो थोननाय मानिखौ मावनानै जेराव थाखा थाइसेबो मोना बे बुस्थुखौ जोंबो नायनानै सिन्था खालामनानै सोरबा NGOनि फैयो सोरबा सरकारनि फैयो अबेबा बुस्थुआ मानिबा फैयो जों बेफोरखौ मावालाबानो गाव गावखौ एसे सेफ साइडआव थायोबा बेखौ आं मोजां मोनगौ आरो बिनिफ्राय जोंनि आसाफ्रा एथ' खस्थ' खालामो दिनै खस्थ' खालामनायनि गेजेराव जोंखौ सरकारा नायसनाखै जाहाथे जोङो सरकारखौ नायसनजानायनि थाखाय जों माबा मोनसे मावोबा आसा बायद'मोनहा जगाजग लानांगोन जोंजों आरो जों बुंनाय खोथाखौ एसे खोनासङा लाबानो दाथा एसेबाबो खोनासंनांगोन जेरावनाखि जोङो बाव दाथां बेखौ दा माव होननायखौ मावलाबायनो नाङा जों बांसिन हेरेसमेन्ट गोलैयो न'खरनि खामानि फिसा फिसौनि लेखा फरायनाय बायदि बायदि खामानियाव जोंहा बेस्थ' जायो आरो ओरै जों आसानि खामानिखौ लानानैबो जोंहा बेस्थ' जायो आरो फारसेथिं जाबाय बाहेरानिफ्राय फैनाय खाय खामानिफोरखौ जोङो मावाबाबो गवा मावबाबो गवा जेरावनाखि फैसा गैखाया बेफोरनि सोमोन्दैयै जोङो दा फेरेंगा सारनिसिमबो जोङो एसे बुंहरनो सानबाय आं फंनैसो खोथा सारा जुदि माबायाव गुवाहाटियाव थाङो MP MLA गासैजोंबो लोगो नांनानै मिनिस्टारजों प्रग्राम लायो रायलायो ज' थायो बेफोरखौ जाहाथे सारा एसे जोंनि खोथाफोरखौ एसे अनुताप खालामनानै बिथांमोननि खाथियाव बेफोरखौ फोरमायोबा आं फेरेंगा सारखौ रोजा रोजा साबायखर होगौ जाहाथे जोंनि खामानिखौ लानानै फंनैसो बुङोबा जोंनि आसानि जेंनाया जाहैबाय थाखा फैसानि मेटाराव जेरावनाखि जोङो 3000 मोनोमोन बे 3000आव दा 2000ल' होयो जोंनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 2000 स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 1000 दा बेखौ लानानै बुंनाया जाहैबाय वेस्ट बेंगलाव जुदि 6000 होदोंबा बिहाराव जुदि 10000 होदोंबा जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ मानो होनो हाया दा बेफोरखौ लानानै जोंनि BTR सरकारखौ आं मोनसे खावलायनो सानो बिथांमोना जाहाथे जोंनि आसानि खोथाफोरखौ एसे बै एसेमब्लियाव जुदि रायखांलायोबा बुंनानै होयोबा बे खामानिया जानानै फैगौ स्टेट गभर्नमेन्टआनो जोंना दुरबलसिन स्टेट गभर्नमेन्टनि थाखायनो जोङो फैसाखौ मोना दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जि होदों बेखौबो जुदि दोनथ'योबा जों मा हिसाबै जोङो आसाखौ मावनानै थांनानै जानो हागोन बा मावनानै थानो हागोन दा बेफोरखौ लानानै जोङो सारमोनजों रायलायनो होननानै थाङो जों स्कपखौ मोना रायलायनो नागिरो जों लोगो हमनो हाया बिदिनि थाखायनो जोंहा दिनै लेंदि जालांबाय जोंनो दाख्लै मेम'रेन्डाम होनायाव जों 18000 होदोंमोन जि हायो 18निफ्राय 15सिम होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायनानै दानि बाजेटआव दा सोलिगासिनो थानाय बाजेटआव हमफानानै होयोबा बिथांमोननि सायाव जों बहुद धन्यबाद होगोन